35 हेक्टर 35,000 हेक्टराव दै सारनायनि बेबस्था मोनो बेनिखाय बेनि दैनि सायाव गोबां रायजो राजाफोर थांनानै दं खिन्थु गोबाव जानायखाय बे प्रजेक्टनि मेन जितु बान्दो बियो एसे गाज्रि जाबाय बेखौ रिपेयार खालामनायनि प्रयोजन दं केनेलफ्राबो बहाबा बायबाय आरो बेखौ रिपेयार खालामनायनि प्रयोजन दं बे गासै बाथ्राखौ लानानैनो बेखौ जे रिपेयार खालामनांगौ बेखौ जे आरो मेनटेन खालामनांगौ बेनि थाखाय फान्ड नांगौ जादों दा बेबायदि फान्ड स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय थांनाय समफ्राव होआखै आरो बेखौ इरिगेसन प्रजेक्ट आसाम गभर्नमेन्टनि जितु इरिगेसन प्रजेक्ट बेयो टटेलि नेग्लेक्ट खालामनानै दोननाय गारसोनानै दोननाय बायदि खालामदों बेनिखायनो बान्दो कमिटिनि जितु वाटार इउजार्स कमिटि बिथांमोना बेखौ सिन्था खालामनानै बेखौ जे थाबैनो रिपेयार खालामनाय प्रयोजन बेखौ सिन्था खालामनानै चिफ पिटिसिनि चिफ बिथांखौ हांख्रायना लाबोनानै बिथाङा दिनै नायफैबाय नायनानै जिखिनि नुबाय बेखिनिखौ नुनानै इमिडियेट माबानि थाखाय पार्मानेन्ट माबानि थाखाय खिन्थु इमिडियेटलि 20 करोड़ थाखा बिथाङा होगोन खोथा होलांबाय आरो जों आसा खालामदों जे बे 20 करोड़ थाखाखौ मोनोबा अन्तत जों बिनि जितु इमिडियेट जाहा रिपेयार खालामनो गोनां बेखिनिखौ रिपेयार खालामनो हागोन फोसाबनो हागोन फाहामनो हागोन आरो अन्तत जों 10 बोसोरसो बिखिनि ओनसोल रायजोफोर दै मोननाय बेबस्था खालामगोन बिनि अनगायैबो जाहाथे बे मेइन केनेलाव दै बे हाजोनि दै जानायखाय बाला अन्थाइ दै समान समान खारबोफायो खारबोनायनि फलाव जा केनेला भर्ति जायो साननै सानथामनि भितरावनो 3 फुट 4 फुट गोजौ गाहाम बाला फबो आरो बेखिनिखौ क्लियार खालामनो थाखाय बेखौ जावबाय थानो थाखाय मोनसे जेसिबि नांगौ होननानै जा बान्दो कमिटिनिफ्राय खावलायनाय आरो बे मथे बिथाङा जा चिफ बिथाङा गाबोननिफ्रायनो मोनसे जेसिबि हरसिगोन बान्दो कमिटि आरो बिथाङा बेखौ लानानै बे सिल्कनिखौ क्लियारेन्स खालामबाय थायोबा दैया रेगुलार थांबाय थागोन आरो जोंनि रायजोफ्रा अन्तत आबाद मावनाय जेबो असुबिदा जानाय नङा बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा बेखौनो बुङो जे 12 मासो दै मोननायनि बेबस्था खालामनांगौ अब्ला जों बे ओनसोलाव थानाय रायजोफ्रा 12 मास खेथि खालामनो हागोन आरो अब्लासो जों रांखान्थिनि बिथिङाव जौगाखाङो आरो बे खोथाखौ सिन्था खालामनानैनो दिनै बे 12 मास खेथि खालामनायनि सुबिदा होनो थाखाय बे 20 करोड़ रां इमिडियेटलि हरगोन होननानै जा मानब गेदेर चिफ बिथाङा खोथा होबाय जों आसा खालामदों बेजों जों अन्तत मोजां मावनांगोन टटेल माखिनिखौ जा रिपेयार आरो रिनिभेसनखौ खालामनोबा प्राय 200 करोड़सो जों थाखा नांगौ जायो खिन्थु बेसेबांखिनिखौ जों काउन्सिलनिफ्राय हरनो हाथ'वा बेनिखायनो जों काउन्सिलनिफ्रायनो 20 करोड़ हरनाय खोथा बिथाङा बुंबाय आरो बाखि रां जिखिनि नांगौ बेनि थाखाय जों डिपार्टमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि वाटार रिसर्सनिफ्राय जों बेखिनिखौ लाबोनायनि एसे लाहार फाहार खालामबाय थादों जों आसा खालामदों जा स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायबो बेखिनि खामानियाव हेफाजाबजों मोनगोन आरो जों बेखिनि हेफाजाब मोनोबा अन्तत नैबे धनस्रि इरिगेसन प्रजेक्टखौ अन्तत लं टार्मनि थाखाय ओनसोलनि रायजोफोर दै मोननायनि बेबस्थाखौ जों खालामनो हागोन बेखौ बन्द खालामनायनि खोथाथ' फैया खिन्थु नुबोदों जे थांनाय समफ्राव जोंनि डिपार्टमेन्टनि अफिसारफ्रा बेखौ रां खामायनायनि मोनसे फेक्ट्रि बायदिसो बाहायदोंमोन गोबां समाव नुबोदों जा किसुमान ठिकादारफ्रा खामानि मावालाफानो फल्स बिल होनानै फल्स एस्टिमेट मा खालामनानै गोबां रां दिहुननाय जादों बेखे ओरैबायदि मोनसे समाव नुदों जे जि खामानिया फार्स्ट जितु टेन्डार बिनि एस्टिमेटआ 6 करोड़मोन बेखौ खामानिखौ लासैनो बोसोरसे बा बोसोरनै फोजोबालासिनो गोलाव सम मावनानै एस्टिमेटखौ रिभाइज खालामै 29 करोड़ हालागै खालामहैनाय अथ'स खामानि बे 6 करोड़नियानो खामानि बेखौनो जा थाखा जानायनि माबायाव पलिसियाव दिनै अफिसारफोर आरो ठिकादार ज' जानानै जि खामानिया 6 करोड़ल'मोन एस्टिमेटआ अरिजिनेलि बेखौनो एक्सटेनसन खालामै 29 करोड़ हालागै बिल दिहुननाय बेबायदि रेकर्डबो दं जास्ट बेखौ इनकाम खालामनाय मोनसे इनकाम सर्स हिसाबैसो गोबां ठिकादारफ्रा अफिसारफ्रा बाहायदों बिनि फलावनो बे खामानिया मोजां जायाखिसै खिन्थु जों जिबायदि एस्टिमेट जिखिनि खरस खालामनो सरकारनिफ्राय बेखिनिखौ प्रपारलि इउटिलाइज खालामोबा बे इरिगेसन प्रजेक्टआ गोजोर जागौमोन लं लास्टिं जागौमोन बेनिखायनो जों बेखौ बन्द खालामनो होनो हाया खारन बिनि सायाव जोंनि रायजोफ्रा थांनानै दं आरो जों बेखौ फोसाबनानै फोथांना लाखिनांगौ